खुलुमबाय गिबियावनो गोनांथारखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोननानै नोंथांमोना गाबोन अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हासिगोन दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों गाबोन नोंथांमोना अरुणोदय स्किमनि जोहै बेसेबां नोंथांमोना फैसाखौ मोननो हामारगोन दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम दायो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा नोंथांमोना गाबोन 1250 थाखा फैसाखौ नोंथांमोना मोननो हाया गाबोन नोंथांमोना 1250 फैसा मोननो हानाय नङा अरुणोदय स्किमनि जोहै दा बेनिखायनो नोंथांमोना बेसेबांथो मोननो हामारगोन दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम दायो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेसेबां मोननो हागोन बेखौ बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हायो मानो होनोबा जोंनि नैबे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दा बावैसो केबिनेट मिटिं लाखांनायनि उनाव बिथाङा माने प्रेस कनफारेन्स खालामनाय जादोंमोन दा बेवहाय नोंथांमोननिसिम बेखौ खोन्थाहरनाय जाबाय नोंथांमोना गाबोन अरुणोदय स्किमनि जोहै बेसेबां फैसा मोननो हागोन बेखौ दा बेनिखायनो बयबो बे भिडिअखौ जोबजासिम नायबानो नोंथांमोना मिथिना मोननो हासिगोन बेसेबां नोंथांमोना मोननो हामारगोन बेखौ दा बिनिफ्राय आंनो नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलाय होननानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हायो दा नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ गाबोन मोनगोनाथ' जोंहा बेयो 110% माने कनफार्म जाखाबाय होननानै बेखौ बुंबाबो गोरोन्थि जानाय नंला दा बाथ्राया बेसो आरो नोंथांमोना बेसेबां मोननो हागोन दा नोंथांमोना 1250 थाखा फैसाखौथ' मोननो हानाय नंला आं नोंथांमोननिसिम दाख्लैनिफ्रायनो बुंहरबाय थानाय जादोंमोन अब्लाबो चिफ मिनिस्टार बिथाङा माने गावनो माने ससियेल मिडियायाव बेबायदि 1250 थाखा फैसा सोना हरगोन बेबायदि लिरना होनायखाय आं आरो उल्था सानफिनलायबाय माने बिथाङा दाख्लै बावै जा फेसबुकआव लाइभ होदोंमोन दा बेवहाय बिथाङा बुंखादोंमोन जे 1250 थाखा नोंथांमोननिसिम हरनो हानाय जानाय नंला एसे खम हरगोन बेबायदि नोंथांमोननिसिम बुंखादोंमोन दा बिनिफ्राय मैयासो बिथाङा ससियेल मिडियायाव होलायबाय जे 1250 थाखा फैसा बेबायदि होगोन होननानै नोंथांमोननिसिम माने ससियेल मिडियायाव पस्ट खालामना होलायबाय दा बेखौबो नोंथांमोननिसिम भिडिअ खालामना खोन्थाहरनाय जादों दा बिनिफ्राय आरोबाव दिनै जोंनि नैबे चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा प्रेस कनफारेन्स खालामखांनायनि उनाव दायो नोंथांमोननिसिम बेखौ खोन्थाहरनाय जाबाय जे नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ बेसेबां मोननो हागोन 1000सो नोंथांमोना मोननो हागोन जाहैबाय गाबोन बेसेबां मोननो हागोन नोंथांमोना अरुणोदय स्किमनि जोहै मात्र 1000 नोंथांमोना मोननो हागोन जाहैबाय दा बेखौ चिफ मिनिस्टार बिथाङा सासे जार्नालिस्टआ माने कुइसन खालामनायनि उनाव बेखौ रिप्लाइखौ होदों आरो दा अब्लाबो मा बाथ्रा बुंबावनो दा 1250 थाखा मालाबा सोगोन होनो मालाबा खम जागोन होनो दा जोङो दिनै 1000सो मोननो हागोन एबा 1000सो गाबोन सोनो हागोन जों बेखौ दायो मिथिना मोननो हालायबाय दा बिनिफ्राय सोरबादिया बेसेबां मोननो हागोन जेनेबा सराइदेव शिबसागर जरहाट गलाघाट दा बिथांमोननि डिस्ट्रिक्टनि अरुणोदय स्किमनि मुलाम्फागिरि बिथांमोना 2500 फैसाखौ मोननो हागोन जाहैबाय नैबे आगस्टनि थाखाय दा बिनिफ्राय मा जाहोननि थाखाय नोंथांमोननिसिम 1000सोल' सोना होनो नागिरदों आं बिनि जाहोनखौबो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों चिफ मिनिस्टार बिथाङा गावनो बुंदों जेनेबा दैबाना जाबाय थानायनि थाखाय सराइदेव शिबसागर जरहाट गलाघाट दा बेखौथ' नोंथांमोना मिथिखादों दैबानाजों माबायदि जादों बेखौ दा बिनिखाय बिथांमोननिसिम माने 2500 फैसाखौ सोना हरनाय जासिगोन नालाय दा बिनिखायनो नोंथांमोननि फालाथिंजाय एबा नोंथांमोननिथिं माने एसे फैसा सोनाया खम जासिगोन जाहैबाय 1000 थाखा नोंथांमोननिसिम दा बिनिखायनो सोना होनो नागिरबाय दा बिनिफ्राय गोबां बेखौ सोंहरलायदों जेनेबा जोंलाय बेसेबां मोननो हागोन होननानै बबे डिस्ट्रिक्टनिया आं नोंथांमोननिसिम दायो मोनब्रै डिस्ट्रिक्टनि बाथ्राखौ बुंदों नङा होमबा सराइदेव शिबसागर जरहाट गलाघाट बिथांमोना 2500 करि अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हागोन दा बिनि अनगायै जोंनि नैबे आसामाव बाखिखिनि जेसेबांखि माने डिस्ट्रिक्टफोर दङ दा बिथां गासिबो डिस्ट्रिक्टनियानो माने नैबे 1000सो फैसाखौ मोननो हागोन जाहैबाय अरुणोदय स्किमनि 1000सो फैसाखौ दा बेखौ नोंथांमोना दायो मिथिना मोननो हाजोबबाय जानो हागौ निस्सय नोंथांमोना बुजिना मोननो हाजोबबाय जानो हागौ गोबांनो कनफिउजन नोंथांमोना जादोंमोन दा बेजों लोगोसेनो आरोबाव गोबांनो नोंथांमोनाबो मोननो हानाय नङा जायफोर नोंथांमोननिया आधार कार्डआ बेंक एकाउन्टजों लिंक जायाखैबा जोंहा दिनैसिमावबो माने आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामनाय एबा सिडिं खालामनाय खामानिया जोंहा सोलिगासिनो दङ दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोननियानो लिंक जाबाय नोंथांमोनाथ' टेनसन गैला 100% नोंथांमोना अरुणोदय स्किमनि नैबे 1000सो फैसाखौ गाबोन नोंथांमोना मोननो हासिगोन फुङावनो सोना होगोन होननानै बेखौ मिथिना मोननो हानाय जादों चिफ मिनिस्टार बिथाङा बेखौ दहाय गावनि प्रेस कनफारेन्सआव बेखौ बुंनानै होदों गाबोन फुङावनो नोंथांमोननिसिम नैबे अरुणोदय स्किमनि 1000सो फैसाखौ सोना होगोन जाहैबाय दा बेजों लोगोसेनो माखासे माने बिथांमोना मा होनो बेखौ स्किम लाबोनायनि बाथ्राखौ बुंबावदों दै नैबे अरुणोदय स्किमनि नोंथांमोना मासे मास फैसा मोनो नङा होमबा दा बेजों लोगोसेनो लन लानो गोसोबा नोंथांमोना बेंकफोरनिफ्राय एफा एनै लन जेरै 20,000 30,000 बा 50,000सिम जायखिया हमनानै लाबाय आरो एग्जाम्पल महरै चिफ मिनिस्टार बिथाङा बुंदों आरो जेनेबा 10,000 जा 20,000 जा बेबादि जुदि लन लायोबा नैबे माने
अरुणोदय स्किमनिफ्रायबो बिथांमोना दानहोनो हागोन जाहैबाय जेनेबा नोंथांमोना लन नांगौ जायोबा दाथ' बे स्किमखौ लाबोथ'वाखै आं बेखौ गिबियावनो बुंहरग्रोनाय जादों दा जेनेबा गोदान जा स्किम बिथाङा लाबोनायनि बाथ्राखौ बुंदों दा बे स्किमखौ ओरैबायदि खालामगोन जाहैबाय जेनेबा अरुणोदय स्किमनि मुलाम्फा मोनगिरि नोंथांमोना बेंकनिफ्राय लन लानो हागोन जाहैबाय बेसेबांसिम लानो हागोन बेखौथ' बुङाखै दा बिनिफ्राय लन 10,000नि एग्जाम्पल बेबायदि बुंदों आरो बिथाङा 10,000 नोंथांमोना जेनेबा लन लाबाय दा नोंथांमोना मासै मास अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोनो नङा होमबा दा बेखौ नोंथांमोना अरुणोदयनि स्किमनि फैसाखौनो एसे दानहोनोबो हागोन जाहैबाय लन सुख'नायाव दा बेखौ चिफ मिनिस्टार बिथाङा बुंदों माने गोदान स्किमखौ बिथांमोना लाबोगोन होननानै बेखौ बुंदों नाथायबा बेयो माबायदि जागोन बेखौ एक्जेक्टलि डिटेल्सै बिथाङा खोन्थाथ'वाखै एसे उनाव बेफोरखौ बिथाङा लाबोनो हागौ खोमा बे स्किमफोरखौ दा बाथ्राखौ बुंबाय जेला बिथाङाथ' लाबोखानांसिगोन नङा होमबा दा बेनिखायनो एसे उनाव नोंथांमोननिसिम फुरायै डिटेल्सै भिडिअखौ लाबोना खोन्थाहरनाय जागोन दा बेनिखायनो चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय आं नोंथांमोननिसिम बयनिसिमबो खावलायहरनाय थाखादों जाहाथे नोंथांमोनाबो गोनांथि जायोबा मालाबा लन लाब्रबलाबायनो नोंथांमोना हागोन दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय नाथायबा बेखौबो आं नोंथांमोननिसिम बुंहरनो सानदों जायफोर नोंथांमोननि आधार कार्डआ बेंक एकाउन्टजों लिंक जायाखैबा दाबो सम दं जेनेबा नोंथांमोना जेब्लानो गावबा गावनि आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामना लागोन अब्लानो नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हागोन जाहैबाय दा बेनिखायनो नोंथांमोननिया दाबो जुदि लिंक जायाखैबा सोरनियाबा टेनसन लानांगौनि गोनांथि गैया गोख्रैनो लिंक खालामना ला अब्लानो अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हागोन नाथायबा जेब्लासिम नोङो लिंक खालामना लाया अब्लासिम नोङो अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हानाय नङा दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजोंबो खोन्थाहरनाय जाबाय दा बेखिनियाव गाबोन जुदि नोंथांमोना सोरबा अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हायाबा अरुणोदयनि बे फैसाखौ मानि थाखाय मोननो हायाखै बेखौ नोंथांमोना सोंहैनो थाखाय गावबा गावनि ब्लक अफिसाव नोंथांमोना थांबानो जाबाय बुंनायाबो जालायलांबावलालै ओरैबायदि माने बोथोराबो गरम जादों हाव अखा हायाखैबाबो दा बुंनायानो माने थाबथा जालांगासिनो दं आंनिया दा जेखियानो जाया माने गाबोन जुदि नोंथांमोना 1000सो फैसाखौ मोनाबा दा नोंथांमोना गावबा गावनि ब्लक अफिसाव थांनानै खबर लाहैबानो जाबाय नोंथांमोना बुंहैबानो जाबाय आंथ' सिगाङाव मोनबाय थायोमोन 9,000खौबो मोनदों आं अरुणोदय स्किमनि फैसाखौ मानि थाखाय बे 1000सो फैसालाय हाबासै बेबायदि नोंथांमोना थांनानै बुंहैबानो जाबाय अब्ला अफिसियेल बिथांमोना नायनानै नोंथांमोननिसिम बाथ्राखौ खोन्थागोन जेनेबा नोंथांमोना जुदि माबाफोर खामानि मावनांगौ दङबा नोंथांमोनखौ मावनो थाखाय बिथांमोना खावलायगोन दा नोंनि बे खामानिया जानानै फैखागोन आरो दा बेनिखायनो नोंथांमोननिसिम आं बेखौबो दायो बे भिडिअनि गेजेरजों बुंहरखानाय जाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना दानिया कमेन्ट खालामदो भिडिअनि कमेन्ट बक्सआव नोंथांमोना 1000सो मोननो थांगासिनो दङ दा बे 1000सो फैसा मोनगोनखौ नोंथांमोना रावबो दुखु जानांला नैबे मास मोनसेनि थाखाय माने जेबो साननांला होननानै बेखौ बुंनो नांसिगोन मानो होनोबा मोनब्रै डिस्ट्रिक्टआव सराइदेव शिबसागर जरहाट गलाघाट ओरैबायदि दैबाना जादों बेखौ नोजोर बोनानै नोंथांमोना रावबो माने जेबो साननाय नंला आं बेखौ सानबाय एबार नैबे आगस्ट मासनि अरुणोदय स्किमनि फैसा सोनायखौ एसे खमबाबो लादो आरो माखासे जाहोननि थाखाय नोंथांमोननिसिम दायो 1000सोखौ सोनो थाखाय दायो थांखिखौ लानाय जाबाय नैबे सेप्तेम्बर मासनिफ्राय नोंथांमोना 1250 फैसाखौनो मोननो हागोन दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय बे भिडिअखौ बयनोबो नोंथांमोना शेयार खालामना होदो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों